बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। माइबंआ गोदो गोदाय डिमासा राजानि राजथावनिमोन। बे जायगायाव दिनैसिमबो गोदोनि बायखोन्दा नेरसोनफोरखौ नुनो मोनो। बे जारिमिनारि बायखोन्दा नेरसोनफोरखौनो मैया 24 जुन बृहस्पतिबार खालि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'आ थांनानै नायगिदिंहैदों। लोगोसे बिथां प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायना होयो दि माइबंआ गोदो 16 जौथाइनिफ्राय 18 जौथाइसिम डिमासा राजानि राजथावनिमोन। गोदोनि बायखोन्दा नेरसोनफोरखौ दासिमबो माहुर दैमानि सानजा फारसे गाथोनाव नुनो मोनो, जाय माइबंनि खोलाथिंजाय दं आरो दिमा हासाव जिल्लानि माखासे बाहागोआव। बयनिख्रुइबो मुंदांखासिन नेरसोनानो जादों अन्थाइनि न', जायखौ डिमासा रावाव लंथाइनि न' बुङो। बियो खोला माइबंआव माहुर दैमानि गाथोनाव दङ। बेवहाय थांनानै नायगिदिंहैना बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनि जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोगोसेनो बिथाङा बे बायखोन्दा नेरसोनफोरखौ फोसाबफिननो आखायाव लानायनि थाखाय कार्बि आंलंनि सिएम मानगोनां तुलिराम रहां बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो हामग्लायनाय बावहरदों। गुबुन खौराङाव फैबावदो, महामारी कर'ना भाइरासनि थाखायनो देग्लाय 2021 मायथाइयाव मेट्रिक आरो एचएस आनजादखौ बोखारनाय जाबाय। थेवब्लाबो फरायसाफोरनो आनजादनि फिथाइ महरै गावनि फरायसालियावनो सिगाङाव खुंफुंनाय आनजादनि नम्बरखौ नायनानै फरायसाफोरनि फिथाइखौ फोसावना होनाय जागोन। लोगोसेनो आनजादनि फिथाइखौ फैगौ 3 जुलाइनि गेजेराव 12थि थाखोनि फिथाइया फोसावजागोन। बेनि थाखाय जौसिन बिजिरसालिया गासै हादोरसानि बर्डफोरखौ बिथोन होनायबो जाबाय। गुबुन फारसेथिं जौसिन बिजिरसालिया खावलायबावो दि जाय हादोरसाफोराव दासिम इन्टारनेल एसेसमेन्टनि स्किम थियारि खालामाखै बिसोरनि थाखाय 10 सान सम होनाय जागोन। बिनिखायनो थाबैनो खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय गोजौ बिजिरसालिया खावलायहरो। आरोबाव फैबावदो, नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै गोबां हौवाफोरजों लोगो जानानै वाट्सएप नाम्बार बिग्रा सासे आइजोआ भिडिअ कल खालामनानै बिजनी आमसुनि आफादगिरिखौ जियाव फोनांदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोनसे फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों बे आइजोआ अनिता शर्मा मुं लाना गोबां लाइमोन सेंग्राफोर एबा हौवाफोरखौ फेसबुकनि गेजेरजों लोगो जानानै वाट्सएप नाम्बार बिहरना भिडिअ कल खालामनानै गावनि लांदां सोलेरखौ देखायना रेकर्ड खालामनानै भिडिअखौ गावजों चाट खालामनाय हौवानो हरनानै रां दाबियोमोन एबा ब्लेकमेल खालामोमोन। बेफोरबायदिनो बिजनी जिल्लानि सासे आमसुनि आफादगिरिजों बे जाथाया जादों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 23 जुन बुधबार खालि हरनि 11:30 रिंगासो समाव बिजनीनि आमसुनि आफादगिरिखौ सिनायमोनै नम्बरजों भिडिअ कल खालामबाय थानायलाय भिडिअ कलखौ हमनाय उनावनो सासे आइजोनि लांदां महरखौ नुनो मोन्दों। बिनि उनाव बे आइजोआ भिडिअ कलखौ रेकर्ड खालामनानै बे आफादगिरिनो भिडिअखौ हरनानै इउट्युब, फेसबुक, मेसेन्जार, ससियेल मिडियाफोराव आरो नखरनि सुबुंफोरनो शेयार खालामगोन होनना बुंनायजों लोगोसेनो इन्डिया भाइरेल भिडिअआवबो आपल'ड खालामगोन होनना हुमखि होनानै रां दाबि खालामहरदों। बे जाथायखौ लानानै बिजनीनि आमसुनि आफादगिरिया बिजनी पुलिस थानायाव केस हैनायबो जाबाय। लोगोसे मिरु आमसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिथाङा सिनायमोनै नम्बर आरो सिनायमोनै भिडिअ कल फैनायनि सायाव सांग्रां जानानै थानो बयखौबो खावलायहरदों। गुबुन खौराङाव फैबावदो, आसामाव दासिम कभिड-19नि नेमखान्थिखौ आसाम सोरखारा सोलाय-सोल' खालामनानै होआखैमोन। नाथाय मैयानि सानाव आसामनि गोदान कभिड-19नि नेमखान्थिखौ फैगौ सनिबार अदेबानि 26 जुन खालारखालि फोसावना होनाय जाफिनसिगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर बिस्वा शर्मा बिथाङा मैया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिना होदों। लोगोसे डक्टर हिमन्त बिस्वा शर्माया बुंबावो दि आसामाव कभिड-19नि थासारिखौ लानानै आसामनि गासै जिल्ला बेंगिरिफोरजों दिनै भिडिअ कनफारेन्सनि जोहै जथुम मेल सावरायनाय जागोन होनना। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हानाय बायदिब्ला कभिड-19 महामारीनि गाग्लोबनायखौ नोजोर बोना
सनितपुर जिल्ला बेंगिरि भुपेन चन्द्र दासनो दिखियाजुलि प्रेस क्लाबनिफ्राय 15,000 रांनि अनसुंथाइ होदों। जिल्ला बेंगिरि भुपेन चन्द्र दासआ बुंथिनाय बायदिब्ला गासै रायजोनि जिल्लानि मोन 9 जिल्लायाव रेड जन फोसावनायजों सनितपुर जिल्लायाबो दाजाबफादेर जादों। बिनिखायनो सनितपुर जिल्लानि बेंखननि बेंखनगिरिखौ गोरा आयेनजों नोजोर होनो माखासे बिफाननि मावखुलि गलादारि फालांगियारि गासैखौबो भेक्सिन लानो थिननायजों लोगोसे गासै रायजो राजाखौनो कभिड-19 नि प्रट'कल आयेनखौ मानिना सोलिनो थाखाय खावलायहरदों। आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो मैया 24 जुन अदेबानि बृहस्पतिबार मैयानि सानाव क'क्राझार जिल्लानि मागुरमारिनि साहा बागानाव फांसे बिफांनि दालायाव सासे सुबुङा गावनि गोदोनायाव दौलें लागायनानै थानाय गोथै देहा बोखांनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला मागुरमारि गामिनि थागिबि करुणा राय होनना मिथिनो मोन्दों। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय दानसेनि आगोलावसो करुणा रायआ थुलु बर्मन मुंनि सासे आइजोजों जुलि जादोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय गावखौनो फोजोबस्रांना लादों बिनि जाहोनखौ मिन्थिना मोनथ'नाय जायाखै। दानिया फैबावदो जावले जावले पुलिसनि गोख्रों सिग्रोमनाय आरो रायजो राजानि गोख्रों नाजानायाव दासान्दि गोबां जायगायावनो ड्राग्स फालांगियारि आरो ड्राग्स बाहायग्रा सुबुंफोरखौ हमनो मोनगासिनो। बे समावबो बिश्वनाथ सारियालिनि बामगावआव हरनि समाव रायजोआ हमनो हायो सासे सेंग्राखौ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला ड्राग्स बाहायग्रा सासे सुबुङा मटर साइकेल खावनो नाजानाय समावनो जायगानि रायजोआ सेंग्राखौ हमना मोन्दों आरो सेंग्राखौ सिग्रोमनायाव सिरिन्ज आरो फेग्रा मुवाफोरखौ बोखांनो हादों। गुबुन फारसे खौरां मोनबावनो हानाय बायदिब्ला ड्राग्स बायनो रांनि आंखाल जानायाव सासे सुबुङा गावनो रेलगारियाव बारसोमनानै थैदों। बे जाथाया कामाख्या जगिघ'पार रेल लामानि बक'-बागरगावआव जानानै थांदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला ड्राग्स बाहायग्रा बे सुबुङा गोबाव समनिफ्रायनो गावनि बिसि आरो बिमाखौ उदखार खालामबोबाय थायोमोन। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो बकाजान एसडिपिअ जन दास, बरपथार सिआइ भुपेन कलिता आरो कटकटी असि मोब्लिब ब्रह्म बिथांमोननि गोख्रों अपारेशन खालामनायाव पिस्तलजों लोगोसे सानै सेंग्राखौ हमनो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनिफ्राय गंसे 22 पिस्तल आरो गंसे 7.65 पिस्तलजों लोगोसे 7 राउन्ड गोथां गुलिखौ बोखांनो हादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे पिस्तल गंनैखौ फाननायनि थाखाय लाबोदोंमोन हमजानाय सुबुंफोरा। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।